गैला आंहा बे उजिगासेयाव बिमा बिफाबो गैला जाथि बंस'बो गैला आं मा खालामनानै थाबावनो हिनजाव मोननाय बैसो जाबायमोन आंनो सोर होबावनो हिनजावखौलाय जाथि बंस'बो गैला हिनजाव होनो आं खारनोसैलै सयथिबो आं थाला मालाया साथाम साब्रै मोनलायलांबाय आंहा सासेयानो गैया हाबाब हाबाब आं मानो खाफाल गैयि जाखो आंनि खाफालानो सुनि जाबाय सिमाङाव धुपखाथि सावनानै उन्दुयो आङो सिमां नुयो खोमा सोरखौबा मोनो होननानै सिमां नुयो खोमा सानबाय सिमांबो नुवा मावजि गोसोमासो सिगिफैयो आंखौ थादो रायजोफोर आइफोर आफाफोर हिनजाव गोनां फिसाइ गोनांफोर आं थांनोसै दरं कामरुगाव दाहोना थालाबायनोसै आङो बोरैबाफोर हिनजाव बुरै मोनो खोमा आं थानानै मा जाबावनो बे नारखोआ नारखोनि थाखाय खाफालानो गैलाबा आयै आं थांनोसै दरं कामरुगाव खारलांनोसै आङो हिनजाव बुरै नागिरनो आइबो गैला आफाबो गैला जाथि बंस'बो गैला सोर हाबा होबावनो माहाजोनाव थादोंमोन आं रुवाथिखौ हाबा होदो होननानै माहाजोनाबो हाबाखौ होआ भगबान आंखौ माबादि जोनोम होआ भगबान आं होनखादोंमोन आंखौ जोनोम होयोब्ला शनिबार अमाबैसायाव 12थाव जोनोम दा होननानै शनिबार 12थाव जोनोम होबाय दा हिनजाव खबरा गैया थाला बे नारखोआ थाला बे नारखोआ थैनानै साबसिन जासिगोन नायसै दरं कामरुगाव थांसै आङो हिनजाव बुरै नागिरनो थादो रायजोफोर थादो थांसै आङो